म्यानमारनि उनाव दायो जापानाव 6.0 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रि मावदों। म्यानमाराव बांग्रि मावनायजों गोबां खहा जादों। बे समावनो जापानाव 6.0 मैग्नीट्यूड गोहोनि आरोबाव बांग्रि मावदोंमोन। म्यानमाराव बांग्रि मावनायनि जाहोनाव गोबां खहा जाबाय। बे बांग्रि मावनायनि जाहोनाव सा 1600निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो गोबाङा जखम जानानै दङ। भारतआ म्यानमारखौबो हेफाजाब होनायाव नांथाबनानै दङ। बे समावनो नेशनेल सिस्मोलॉजी सेन्टारनि फोरमायथि बायदिब्ला जापानावबो 6.0 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रि मावदों। रिपर्टनि बायदिब्ला बे बांग्रिया जापाननि क्यूशु द्वीपआव मावदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला 2 एप्रिलाव मोनाबिलिनि 7:34 गोख्रों बांग्रि मावदोंमोन। बे बांग्रि मावनायनि मिरुआ क्यूशु हा सिंनि 30 किल'मिटार गोथौआवमोन। जार्मान रिसार्च सेन्टार फर जिअ'साइन्सनि बायदिब्ला टंगा द्वीपफोराव 6.6 मैग्नीट्यूड गोहोनि बांग्रि मावदोंमोन। बांग्रि मावनायनि उनाव इउएस सुनामि वार्निं सिस्टेमा सुनामिनि सांग्रांथि रादाब फोसावदोंमोन। टंगाया खोला पेसिफिकआव मोनसे पलिनेशियान रायजो जेराव 170नि बांसिन द्वीपफोर दङ, जायनि गेजेराव गोबाङानो सुबुं अनजिमा गैया। बांसिन द्वीपफोराव गुफुर बालाबारि लैथो रुगुंजों लोगोसे ट्रपिकल रेन फरेस्टफोर दङ। गाहाय द्वीप टंगा टापुआ लैथो बिलो आरो सुनै अन्थाइनि हाजोफोरजों बेंखन जानाय। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।